बेखौ खिथानो हागोन नामा रैखाथिनि मेन भिलेन रल लाग्राया बबेनिमोन? बे फावखुंग्रि जायखौ बर'आव होनना बुङो एक्ट्रेस बिसोरजों दा मारै खमसा सोमोन्दोफ्रा दंना गैला बिसोरो दायो? सोमोन्दोआ दा मोनथिखायो माने सिनेमायाव आंसो सक दंमोन मानसिया सिनेमायाव आंहा इन्टारेस्ट दंमोन बिदिनो खनाफ्राव आइनायाव नायनानै एक्टिं खालामनाय माबानाय बिदिनो आंनाव दंमोन आरोखि थांगोन आं सोरबा जुदि इनभाइट खालामोबा आं रेडि आरो थांगोन नोंथांमोननि चेनेलाबो थांनानै थाथों आरो आंखौ दिनै नोंथांमोना माने बे रोखोमनि नागिरबाबो मोननो लोगो हमलायलायनो हादों बेनि साबायखर नोंसोर चेनेला सब समाय ब्राइट जाथों। होमबा सारखौ जों फार्स्ट टाइम जोंनि btrinfostudio चेनेलाव बरायना लाबोबाय सार। आच्छा जागोन गोजोनबाय जागोन दे जागोन। खुलुमबाय दिनै नोंथांमोननि खावलायनाय बायदि नोंथांमोना जे होनबाय थादोंमोन रैखाथिनि एक्टर बे सारा बाहा दं नुथारला बिनि हायोबा बिनि भिडिअ लाबो नोंथांमोना बुंबाय थादोंमोन दा नोंथांमोननि खावलायनाय बायदि जोङो दिनै नागिरै सारखौ जों मोनबाय दा बेनिखायनो जोङो दिनै दा सारनि खाथियाव जों दङ दिनै नोंथांमोननि लुबैनाय बायदि सारनि खुगानिफ्राय मिथिना लाबानो जाबाय जे सारा दा बाहा थायो जों बिनि फुल एड्रेसखौ आरो रैखाथि सावथुननि सोमोन्दै जों दिनै नैबे सारनिफ्राय जों मिथिनानै लानोसै आरो दा नैबे समाव सारखौ जोंनि बे btrinfostudio बे इउटुब चेनेलावहाय गिबियाव बरायना लाग्रोदों दा आं गिबिथाराव सारनि मोजां नामखौ सिगाङावनो मिथिग्रोनो लुगैबाय सार। आंनि अरिजिनेलि आंनि गारजि नामखौ थेट्रेम होननानै बुङोमोन गामियावहाय आरो थेट्रेम होननानै गारिनि बे माने गामिया गोदो माबा आरोखि अरिजिनेल नामा आंना बिमा बिफा गालांनाय बिसोरनि बिमा बिफा दोनलांनाय आसल नामा दा बयबो मोनथिनाय माबाया आंनि डकुमेन्टस बा फरायनायनि आंनि माने प्रमान पत्र माबानाय बे लालकमल मुसाहारि होननानै आंखौ गाबज्रियो बयबो मोनथियो आरो बेखौनो पपुलार बयबो मोनथियो बे हिसाबै गाबज्रियो बिथरानि माने गारजि नामखौ बयबो बुंसोगारो गामिफोर कয়েকজন बिदिनो कुलिग लोगोफोर गावनि बेचनि लोगोफोरजों बिसोर बुङो आंनि नामा अरिजिनेल लालकमल मुसाहारि। औ ओरैनो आंनि जन्म जायगाया जाहैबाय कुसुगाव रायखंबारि आरोखि दा आपातत आं गसाइगाव वार्ड नाम्बार 3 थाना सेराव राजापारा निउ कल'नि होननानै बुङो आंनि न'आ बाहाय आरो बावनो दा दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट साब डिभिजन गसाइगाव। दा सारा मा मोगथां जिउआवहाय माबा मोनसे सरकारिफोर साख्रि मावो नामा सार? औ आङो थारमाने गोदोहाय आङो एक्सुवेलि स्पर्ट्स लाभारमोन स्पर्ट्स गेलेयोमोन फुटबलावबो आंहा बिराद शक दंमोन स्पर्ट्स लाभार मोजां आङो महारानायाव आंथ' 1 बोसोर 2 बोसोर गेलेहैदों बिनिफ्राय आं फिसा मोनसे जब मोनदों आरो दा बेयाव आं दा इंलिसाव जब पाब्लिक हेल्थनि आन्दाराव आं दा जब मावो बे रोखोमै सोलिगासिनो दङ। ओमफ्राय नायगिरिफोरनो सारनि एसे फेमिलिनि सोमोन्दै खिथानो हागोन नामा न'खराव साबेसे दङ? आंहा ओरैनो आं 1996आव आंहा हाबा जादों आंनि हिन्जावा बे गरजान बिनाकाटा दा लोगोसे आंहा दा गथ' 2 दं हिन्जावसा सासे नामा जाहैबाय दिब्यनेत्र मुसाहारि होनना बुङो बे दा प्रेजेन्ट बे क'क्राझार कलेजावनो बियो गेसाव ओरैनो मावनानै दंथ'यो आरो नामा दिब्यनेत्र मुसाहारि होनना गेस्ट लेक्सारार गेस्ट लेक्सारार दं सेकेन्डआ आं दा कमप्लिट माने BSc कमप्लिट खालामनानै न'आवनो दं आरोखि बिनि नामा जुबिता मुसाहारि होनना बुङो। स' होमबा नायो नोंथांमोना नैबे सारनिफ्राय नामखौ मिथिबाय जोनोम गामि मिथिबाय आरो रिसेन्टलि सारा दा बहा थायो पारमानेन्ट हिसाबै बेखौ मिथिबाय आरो फेमिलिनि सोमोन्दै मिथिबाय दा जों थांनोसै अब्ला बै समाव नोंथांमोना खालामबाय थानाय जे रैखाथि सिनेमानि एक्टरनाव नोंथांमोना बुंबाय थादोंमोन स' बे रैखाथियाव जेनाखि एक्टर भाव खालामनाया बे साराबो सासे बाहाय 2 दंमोन नङा होमबा सार? औ 2 दंमोन। दा बे समाव रैखाथियावहाय सारनि नामा मामोन सार बे एक्टर लानायाव? औ बेनि बाव आङो आंनि नामा अरगें होननानै बुङोमोन अरगें होननानै फिल्मनि नामाव आरो दा अब्ला सार नैबे रैखाथि बे सावथुनखौहाय शुटिं खालामनायनि समाव सारा बिनि सिगां साख्रि मोनखाबायमोन ना बिनि उनावसो मोनदों सारा? बिनि सिगां आंहा साख्रिया जाथ'वाखैमोन फरायगासिनो दंमोन सार? फरायगासिनो दंमोन बिदिनो आरो बे समाव
जोंहा बे एजुकेसन जोंनि आबसु आन्दलनाबो सोलिबाय थादों बे समाव माने ओरैबायदि अबस्थायाव फैदों माने दौरा दौरि माने बे समावबो माने माबा लानो हायाखै मोजां ग्रेजुवेसन माबा लानो हायाखै तखन जों बे आन्दलनावनो थांलाय फैलाय बिदिनो अनेक बर'नि जों बारहावाखौ जों मोनबोदों दा बेनि गेजेरजोंनो सोरखिना होमबाबो बिदि आङो माने फिल्मखौ मोजां मोनग्राफ्रा गावसोर आंखौ लेंहरनानै मोनसे रल होनानै आं गायनाय जादों आं गायना होदों आरो बिसोरनो अब्ला सार बे जों मिथिनो लुगैबाय बे रैखाथिनि जेनाखि सावथुननि जे स्क्रिप्टमोन स्ट'रि बे सोरनिमोन ओमफ्राय मारै सारा बेहाय एक्टर बाव खालामा बेनि सोमोन्दै एसे सारा फोरमायना होनो नागिरदों सार बे माने रैखाथिया जोंहा माने हिस्ट्रिया एक्सुवेलि खनिन बड'सा जा बर' खनिन बड'सा दंमोन बिथाङा दा रुंसारि जालांबाय दा गैला बेनो स्क्रिप्ट माबाखौ दानजोबदों माबाखौबो बेनो गासै फिल्मनि माबाफोरखौ बेनो दानजोबदों बिसोर रुंसारि जालांबाय गोसोखांनाय बादि जायो बिराद फिल्माव आरो बयबो मोनथिजोबगौ बेखौ दिनै जों बड'लेण्ड एरियायावनो जा बा बर'फ्रानो बेखौ मोनथिजोबो खनिन बड'सा बिथांनि स्क्रिप्टआव बिथांनि माबायावहाय लिड खालामनाय गाइड खालामनायाव जों माबाना होनाय जादोंमोन आरोखि ओरैनो बे सावथुननि जेनाखि शुटिंनि प्लेसफोरखौ सारा एसे खिन्थाना होनो हागोन बे लकेसन एरियाजों प्रथम बे कुसुगाव एरियायावनो बांसिन गायदों बबेबा फरेस्ट एरियाजों जों थांदों बबेबा दंफां हाला खाथि खालायाव खालामदों एक्सुवेलि बे मेजर जों जा मोसानाय बा बबेबा माने गामिनि खेत्रआव साबसिन फुलबारि नांगौ मा नांगौ होननाय जों बिरपारा वेस्ट बेंगलाव जों खालामहैनाय जादों बावबो जों अनेक पाब्लिकफोरनि जों अननाय मोनदों बिसोरबो कपारेट होदों जोंजों नेपालिफोर मोजां जोंजों कपारेट होदों बिसोरबो जों फुलि टटेलि जोङो गानखौहाय जों बिरपारायाव खालामहैजोबनाय जादों आरोखि दा बेवहाय सार बे जेनाखि रैखाथि सावथुन बे रैखाथि बिमुं होदों बेनि बे रैखाथि बिमुं होनो माबा मोनसे सिङाव माबा मोनसे ओंथि दं नामा सार बेनि एसे खिथानो हागोन नामा मारै रैखाथि जादों ना सोरनिबा फेमिलिखौ लानानै ना बबेबा मोनसे ओनसोलनि एरियाखौ लानानै ना बिनि सायाव एसे बुंनो हागोन नामा सार बेखौ बिनि एक्सुवेलि हिस्ट्रिया माने प्रथमै माने सासे गोदोनि दिननि घटना बेयो थारमाने जोबोद माने धोन सम्पति गोनां सासे दंमोन आंनि बिफाया बा आं जा रल लानाय बेखौ आसल जे मानसिया बिदिनो माबायाव बिदिनो गुन्दाफोर थायो बिदिनो स्मागलार टाइपनि मानसि ओंखायनो आंनि बिफानि सम्पतिखौ बिसोर सिख'नो सेस्था लायो सिख'योमोनबो दाना बे रोखोमनो बे सेस्था थाबाय थायोमोन आरो दा बेखौ जों लास्टलि जोङो खस्थ' मस्थ' खालामनानैबो बिदिनो उनाव माने जों बे सम्पतिखौ जोङो उद्धार खालामनो मोनफिनदों बा जों खस्थ'जों खालामनानैबाबो जों बिसोरनि आखाइनिफ्राय जों रैखाथि खालामनो हादों आरो थारमाने सारमोननि सम्पतिखौ बै स्मगलारफ्रा माने सेना लाबायमोन आरो दा लास्टआव जों बेखौहायनो देरनायजों लोगोसे देरै जों मोनथिजोब्बाय जेरै ओरैबायदि जोंहा गोदो बिफा दंमोन बिमा दंमोन जोंनि प्रपार्टि जोंनि सम्पतिफोरखौ बिसोर सेजोब्बाय बेखौ खोनानानै जों लासैनो जों बेखौ उद्धार खालामनो हादों आरोखि रैखाथि खालामनो हादों आरो बेयो मोनसे माबा आरोखि स्क्रिप्ट माबाया दा ओरैनो माखासे मानसिफ्रा होननो नागिरदोंमोन जे कुसगाव ओनसोलाव बिराद माने साल दंफां बारिमोन सार बेनिबो एसे दंदेरो नामा दङ थारमाने बे स्मागलार होननाय माखौ होनो माने स्मागलार बे माने गाज्रि जिनिसखौ जेराव थाखा दं बेवहाय बिसोर नोजोर होयो सिखौनोबो नागिरो बेदरनि कयेकटा बियो माने लुट फाटबो खालामो दंफां खावो बेदरनि गाज्रि मानसि लानानै गावनि मानसिफोरखौ लानानै बेबायदिनो स्मागलार खालामनाय बेहा निसा दंमोन खालामोमोन बिदिनो दंमोन एभेलेबल दंफांबो दंमोन जोंनि कुसुगाव बे जों जेराव माने लकेसनखौ लादों सारनिखौ मिथिनो लुबैबाय बे रैखाथि सिनेमायावथ' सानैमोन एक्टराथ' दा बिसोरो मा सारमोनहा मोनसे न'खरनिफ्रायनो जादोंमोन ना बै सासे एक्टरा गुबुन न'खरनिमोन दाथ' जों सिनेमाखौथ' नुला थारमाने जोंहा बिमा बिफा जों सानैमोन माने ओरैबायदि बेनि अफद्रुगनि जुनैनो बे भिलेननि अफद्रुगनि जुनैनो माने आंनि बिफाया बिसोर बिब' बिनानावमोन माने बिदा फंबाय खामोन ओमफ्राय बिनि बिमाया बे गथ' सासेखौ लाना खारनो थांनो हाबाय सासे गावनि फंबाय गावनि जाय माबा बियो आंखौ लाना खारनो मोनो आरो सासे एक्टरखौ
दा सासेया गोरिब न'खराव बियो जोनोम लायोबा माबा लायोबाय बियो बे खांजाहैबाय आरो ओमफ्राय बै जाय मानसियादि गिदिर माने सासे खामला लांजादों बियो सासे गिदिर न'खराव खांजाहैनो मोन्दों आरो बियो दा बेयाव खांजानानै बियो बावनो देरबाय बेजों देरना बेनि लाइजों गावलायलायनाय जायो थेवबो जों लास्टआव जों मोनथिहैलायो आरो बिदा असे होनना जों मोनथिलायो बेनि फरे जों ज' जालायलायनानै घटनाफोरखौ जों मोनथिजोबनानै जों सानैजोंनो माने सम्पतिखौ मोनफिननो थाखाय जुजियै जों लासै बे सम्पति प्रपार्टिखौबो जों मोनफिनो आरो माने सार नैबाव एसे मोनसे माबा फैदों सारमोना दे ओरै दाफा दाफा जादों बेवहाय बै जायनाखि स्मगलार बिनि उदखानि थाखाय बे जादों नामा सार बेनि उदखानि जुनैनो जादों आरोखि ओरैबायदि माने उदखान खालामोमोन बियो ओरैनोथ' मोनसिगौ बेलेननि माबाफ्रा बिदि धरो नालाय थारमाने बे रोखोम फुद्रुक होननाय जिनिसा बेहा दंमोन नालाय अनेक माबायाव दा बिनि जुनैनो जोंखौ माने बुथारनोबो बिसोर प्लेन लादोंमोन जोंखौ खिन्थु बुथारनो हायाखै आरो माने उमुगनि माबा उनाव बिसोर जुदि जोंनि प्रपार्टिखौलाय बिसोरनि सम्पतिखौ जों मोनहैनाय नङा होननानै बे भेलेनानो जोंखौ सेस्था खालामबाय थायोमोन आरो बुथारनो दा लास्टआव जोंखौ बुथारनो हाया बे जोंनि बिफाफ्रा गोरिब न'खरनि बिसोर लानानै खारनानै जोंखौ बुथारनायनिफ्राय बासायोमोन दा जों खावनै जायो आरो बे गिदिर न'खर खांजाहैबाय आं ओरै गोरिब न'खरजों खांजानानै आं ओरै खावनाय जाबाय थेवबो जोङो लास्टआव जों परिचय माबा लायनानै जों मोनथियो जे जोंनि बिमा बिफाखौ जों मिथिनानै बिदिनो जोङो माने गावनि सम्पतिफोरखौ जों उदार खालामनो हायो आरोखि माने बे समाव सार बेखौ खिथानो हागोन नामा जे रैखाथिनि मेन भिलेन रल लाग्राया बबेनिमोन बेयो बे बिथाङा माबानिमोन बेखौ मोनसिगोन जोंहा गोदो जोंनि आब' प्रमिला रानिनि फिसाय बे गोदो बेंकआव मावोमोननो बेखौ आं थारमाने मोनसेला बबे बेंकआवमोन खिन्थु बे बिथाङा माने गाव माने एसे गोदोबाबो फैनानै भिलेननि रलखौ बे मोजां मोनदों बेनि आसल नङा माबायावनो क'क्राझार नैबे बागानसालिया दा बेखौ रुंसारि जालांबायबो होननानै आं खोनाबाय दा गैला होननानै फिसा मोदोम गुदुं जानानै बे माबा जोंनि रैखाथि फिल्माव बे हेफाजाब होफैदोंमोन मोजां जयेन्टलि माने कालारफुलबो जादों रैखाथि फिल्मा जा नङा बे समाव नायग्राफ्राबो बुंदों जों बिराद सापर्ट मोनदों आरो लोगोसे जोंखौबो बाख्नायदों आरो बे समाव बे रोखोम फिल्म दा सार बे सारमोनजों बे एक्टिं खालामफानाय बे फावखुंग्रि जायखौ बर' होनना बुङो एक्ट्रिस बिसोरजों दा मारोखोम सार सोमोन्दोफ्रा दंना गैला बिसोरो दायो सोमोन्दोआ दाथ' आपातत' गैला ओरैनो मोनथिलायो आरोखि मोनथिनाया आंजों जे माने आंजोंथ' जे फावथिनाय खालामदों एसे लोगोसे एक्ट्रिस जायखौ होनना बुङो आरो बियो माबानि आमगुरि बिजनि आमगुरि आमथेखानि बिथांनि नामा माबा दैमन्थि बसुमतारी होनना बुङो दैमन्थि होनना बुङो दा मानसिया दंबायबायो नामा सार ना आं दासिमबो खबर एफाराब माबा खालामनो हायाखिसै खबरखौ दा बुंथ'नो हालाय आं माने गोजान जालायथ' खबरखौ मोनलायाखिसै आरोखि दा दं जानो हागौ बेखौ आसा खालामो आं फानजा जानाया नामा फानजा जानायाथ' बे नंला बे सासेनिया फानजानि मुङावनो बे मुं लादोंमोन बे नङा आंनिखौ ओरैनो माबा मोनसे एक्ट्रिसना मा दैमन्थि होनना बुङो आरोखि बावबाय सार ओरैनो मोजां नामखौ दैमन्थि होनना बुङो आरोखि दैमन्थि बसुमतारी बेयो माबानिफ्राय आमथेखानिफ्राय बिलं खालामो आरो बावनो थायो मानसिया आरो मोजां एड्रेसखौ मोनसिगौ दा बिथांखौ आं मोनथिला दंना गैया थानांगौ प्रपारलि दं नायग्रो नोंथांमोनाबो जुदि बे एक्ट्रिसखौ जुदि मिथिबायोबा आरो बेयो बबे खनाव दङ हायोबा अननानै नैबे होनाय बे कन्टेक्ट नाम्बारावहाय बिनि नाम्बारखौ हरनो थाखाय खावलायदों आंनि वाट्सआपआव हरबानो जाबाय जोङो नोंथांमोना जुदि बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरोबा जोङो कन्टेक्ट खालामनानै बे मेडामनावहाय एपइन्टमेन्ट लानानै जोङो थांगोन दा बे समाव नैबे सारनिफ्राय जों एसे बाथ्रा मिथिबावगोन मानोना बै समावदि सारा जे सावथुन मुलुगाव फैबाय बिनि सिगां सारा बिदिनो स्कुलफ्राव कलेजफ्राव माबा मोनसे पारफरमेन्स खालामबायोमोन नामा बे एक्टिंफोरनि आङो माने गोदोनिफ्राय आं मोनसे दङ आं पारफरमेन्सखौ आं पेन्डेल माबाफ्राव आं खालामाखै
खिन्थु आं मोनसे अयभास दंमोन गोदो मोनथिखायो माने सिनेमायाव आं एसे सक दंमोन मानसिया सिनेमायाव आंहा इन्टारेस्ट दंमोन बिदिनो खनाफ्राव आइनायाव नायनानै एक्टिं खालामनाय माबानाय बे जिनिस आंनाव दंमोन आरोखि बेराफारसेथिं इन्टारेस्ट खाबोमोन खालामनो दे बिथांमोना प्रडिउसारफ्रा लेंहरदों मोजां जादों बिसोरनि लेंहरनाय लोगो लोगो आंबो मोदोम गुदुं जानानै फैनानै गायफैदों आरो जोबोद मोजांनि बाथ्रा खिन्थु आं पेन्डेल सेन्डेलाव बिदि गायनाय गोदो फांसनफ्राबो खम जायोमोन बिदि प्रग्रामफ्रा खम जायोमोन आंबो बिदिनो आंहा सबाबो बिदिनो एक्टिं खालामनाय डाइलग बुंनाय बे जिनिसा दंमोन अनेक कয়েকদিন माबानिफ्रायसो बेखौ गारनाय जादों गोसोआव फैला दा जुदि सोरबा बे एक्टरखौ नांफिनगौ माने बिफानि रल लानांगौ एक्ट्रेस बिफानि बिदि जुदि सोरबा रिकुवेस्ट खालामहरबाय बायबा सारा समखौ माबायदि होनो हागोन बायदि हायो बेखौथ' एक्चुवेलि कालसारा थानांगौ कालसारखौ बोखांनांगौ बयबो आङो थांगोन आं सोरबा जुदि इनभाइट खालामोबा आं रेडि आरो थांनो थाखाय थांगोन आं बेखौ रेडि दं होमबा नायगिरिनि नोंथांमोना मिथिखाबाय जुदि आरो लोगोसे बेजों लोगोसे जायफोरनाखि फिल्म प्रडिउसारफोर आं बिथांमोनखौ खावलायदों जुदि मोस्ट सिनियर आर्टिस्ट हिसाबै जुदि सारमोनखौ जुदि नोंथांमोना जुदि हास्थायफिनोबा सारा बुंखादों थांगोन होननानै नोंथांमोना सारजों जगाजग लानानैहाय सारनि सोलाबनाय मानायखौ नायनानैहाय माबा जाबाय नङा होमबा सार जायो ओमफ्राय आंनि बेखौ मिथिबावनोसै सार मोनफ्रोमबो सिनेमानि शुटिं खालामनाय समाव माखासे इन्सिडेन्ट मेम'रिफोर थायो होनना बुंदों मालाबा हारसिङैनो मालाबा ग्रुपैनो जायखौ मालाबा नों हारसिङै थाबाय थानाय समाव हारसिङै गोसोखांनानै मिनिफ्लांबाय थायो आरोखि बे शुटिं खालामनायाव बिदि जादोंमोन होननानै दा बेफोरबायदि जाथाया सारनावबो जादों नामा सारनि बे शुटिं लानाय समाव जादों नामा बे समाव जायो थारमाने मानसि जेला नाय नोङो दिनै जतगुला गिदिर गिदिर बलिउडनि हिर'फोर बा हिर'इनफोर बिसोरखौ माने जेला शुटिं खालामो बा प्रग्रामाव फैयो बिसोरबो फाग्ला टाइपनि रखम जाखायो दा जेला माने पारफरमेन्स खालामगोन मानसिफ्रा माने गावनि अरिजिनेल सेहेराखौ खोमानानै आसल बै एक्टिं माबायाव फैनाङो आरो बिसोर जेन'बा नों जनि लेबारमोनखौ नाय नों बिराद भद्र बिसोर खिन्थु बिसोरनि एक्टिंखौ नुनाय लोगो लोगो फाग्ला बाजि होनगोन सोरबा सोरबा बे धरननि जायो आरो बिदि जायो होमबा नैबे समाव सारनिफ्राय आं नैबे बाथ्राखौ मिथिबावनो फैदों सार रैखाथियावथ' फैखाबायानो दा बे रैखाथिनि अनगायैबो गुबुन सावथुनफ्राव बे सारा एक्टिं खालामबायदों नामा थांनाय 2000 माबायावहाय 20-21 बे राजश्री होननाय जाहा बिसोर मोनसे माबा गावसोर मोनसे प्रजेक्ट खालामदोंमोन बिसोर फिल्म माने बिसोर आं बेवहाय एसपि इन्टेलिजेन्स ब्रान्चआव दंमोन आरो इन्टेलिजेन्स ब्रान्चआव पुलिस माबायावहाय आं माबा मोन्दोंमोन रल मोन्दोंमोन बेवहाय एसे मोननै मोनथामसो रल आहा दं आरोखि बेयाव गायदों आं बे सिनेमाया सार बे सिनेमाया दाबो हगारदों बिसोर इउटुबावबो दङ हगारनो बे राजश्री मोननि बिसोर प्रडाक्सन बिसोर खालामदोंमोन मा नाममोन सार बेयो मुगानि बान्दा होनना मुगानि बान्दा आदारासो होनदोंमोनथ' मुगानि बान्दा माबा इन्टेलिजेन्स ब्रान्चआव माबा दंमोन आरोखि दा नैबे समखिनियाव सारा दे बे रैखाथि सावथुनाव एक्टिं खालामनानै दुनियानि जोंनि बर' रायजो राजाफोरजों अनसायजादों सारमोननि एक्टिं खालामनायखौ बयबो फसायदों माने बिराद गोजौ गिदिर हेन्डसाम जादों माने अनेक खोथा कमेन्ट खालामदों आरो रायजो राजा बै समाव जायफोरनाखि दा सिनियर मानसिफोर बिसोरो दा बेबायदि एक्टिं खालामनानै सारा दा नैबे समाव जिउआव माबायदि सेटिसफाइड मोनदों आरोखि बेखौ एसे खिथानो हागोन नामा रायजो राजाफोरनो नंगौ माने आसले आङो बे जेला रैखाथि फिल्मखौ गायदों बिराद गोसो मोजां माबाजों गायदों माने फिल्मखौ नोजोर होनानै फिल्मखौ नायनानै जे प्रडिउसारफ्रा थाङै थानो खोथाखौ होनानै जों गोसो माने गुदुङै बे रैखाथिखौ जों गायनायबो जादों आरोखि मोजाङै गायदों ओमफ्राय जिनिसा आरो बेखौ दा आं होनो दा जेन'बा दानि गथ'फोर दा जेनेरेसनफोर दा ओंखारबोगासिनो जागोन दे होनला आं माने भावथिनायाव फै माबायाव फै माने बे भावथिनाव ओरैबायदि मोनसे जिनिस मोनसे प्लेटफर्माव गाखोनो हायोबा मानसिया जास्ट माने नों सिनायजानायल' नङा जाथियाबो थाङो कालसार थाङो गासिबो थांजोबो फै जाय मानसिफ्रा एक्टिं खालामगोरों माबा भावथिना खालामगोरों आंथ' बिसोरखौ दाबो मेसेज हरो आं बिसोरखौ वेलकाम खालामो फै गावनि प्रेक्टिस खालाम मोजां माबायाव फै भावथिनायाव फै आं बिसोरखौ आंनि माबानिफ्राय आं दा गोरबोजोंहाय बिथांमोनखौ आं लिंहरो फंबायफोरखौ बा बिनानावमोनखौ नोंसोर फै एक्टिंआ बिराद दरखार मानसिनि माने जाथिखौ माबानो थाखाय
फै बेखौ आंनि गोसोनिफ्राय आं बिसोरखौ वेलकाम खालामो फै टिमाव फै मानोना सावथुननि गेजेरजोंबो हारिखौहाय एसेबाबो हारिखौ लाखिनो हायो बेथ' निस्सय खोथा एकदम माने दाथ' नुयो जोङो दिनै अनेक जायगायावनो नोङो मेरला फैलामोनखौनो सोरबा बिसोर गायै गायै जाथिफोरबो थांदों गावसोरनि माबाफ्राबो गावसोरनि केरियारफ्राबो गावसोर लाखिनो हादों बेफोरबायदि आरोखि सिनायजानांगौ बयबो बिदि गामिफ्राव बबेबा बिदिनो जौ लोंला जाला माबा सिगारेट सोबला बेफोरखौ गारजोबनानै बेफोरखौ एक्टिं खालाम औ माबाफोर फै गिदिर गिदिर प्रडिउसारफोरजों लोगो हम इन्डास्ट्रिफोरजों लोगो हम फावथिनाव फै बयबो आं बेखौ आंनि गोरबोनिफ्राय मेसेज हरनाय जाबाय आरोखि दा नैबे समाव होमबा जोङो गोबां बाथ्रा सारनिफ्राय मिथिबाय सावथुनाव फैनायनि सोमोन्दैबो मिथिबाय आरो आथिखालाव सारा मा मावो बेनि सोमोन्दै मिथिबाय फरियालनि सोमोन्दैबो मिथिबाय दा बेनिखायनो आङो सारजों बारा गोबाव सम लानो सानाखिसै दा बेनिखायनो आं बेखौल' फोजोबनायनि सिगां सानबाय जे मा नैबे सारनि न'खरनि जेसेबांनाखि फेमिलिफोर दङ बेखौ जेन' आफा इसोरा माने मोजाङै मोजां गाहाम दे लाखिबाय थानो हाथों आं बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबबाय आरो नैबे समाव जोंनि btrinfostudio इउटुब चेनेलाव जायफोरनाखि भिउवारफ्रा रायजो राजाफ्रा सारखौ हास्थायबाय थादोंमोन दा बेबायदि हास्थायनायखौ सारा दिनै सुफुंनानै होबाय दा बेखिनि समखौ होनायनि थाखाय आङो btrinfostudio चेनेलनिफ्राय सारखौ रोजा रोजा सारखौ जासिबाय सार दे नोंथांमोननि चेनेलाबो थांनानै थाथों आरो आंखौ दिनै नोंथांमोना माने बे रोखोमनि नागिरैबाबो मोननो जोङो लोगो हमलायलायनो हादों बेनि साबायखर नोंसोरनि चेनेला सब समाय ब्राइट जाथों